नुजाफैनो हानाय साफ्रोमबो खौरांगिरि नोंथांमोननिसिम गिबियावनो साबायखर बावबाय। दिनै जोङो दिनैनि जे खौरांगिरि सावरायनो लानाय बे आयदाया जाहैबाय थांनाय 31 जुलाइ खालि आसामनि गिबि मन्त्रि मानव गेदेर डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारनि दैदेननायाव मोनसे केबिनेट जथुमनि गेजेरजों रुपसि एयारपर्टनि जायगायाव गुरुदेव कालीचरण ब्रह्म एयारपर्ट मुं होनायनि जे थांखिखौ बिथांमोना पास खालामदों, बेखौ जोङो दिनै साबायखर बावनायनि मोनसे आयदा लानानै दिनैनि खौरांगिरि मेलखौ जों खुंफुंनाय जादों। बेवहाय जोङो साबायखर बावनो गोनांदि जोंनि बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय बिटिआर गभर्नमेन्टआ बे थांखिखौ दिखांनानै स्टेट गभर्नमेन्टनिसिम दैथायहरदों आरो स्टेट गभर्नमेन्टआ बिटिआरनि दैथायहरनाय थांखिखौ मान होनानै एबा गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि समाजाव हादोराव जे मावबिहोमा बेखौ मान होनानै बिथांमोना बे केबिनेटआव साफ्रोमबो केबिनेटनि मन्त्रि बिथांमोनहा गेबें गोसोजों बे थांखिखौ बिथांमोना पास खालामदों। बिनि थाखाय जोङो केबिनेट मन्त्रि साफ्रोमबो बिथांमोनखौ जोङो दुलाराय ब्रह्म धोरोम फोसाव आफादनि जानानै जोङो साबायखर बावहरदों आरो दिनैनि बे खौरांगिरि मेलावनो जों बाहागो लानो हादों। दुलाराय ब्रह्म धोरोम प्रसार संसद, गसाइगाव जिल्ला ब्रह्म धोरोम आफाद, गसाइगाव जिल्ला ब्रह्म धोरोम लाइमोन आफाद, गसाइगाव जिल्ला ब्रह्म धोरोम आइजो आफाद, जों जथायै दिनैनि बे खौरांगिरि मेलखौ लानाय जादों आरो बेवहाय जोङो बाख्नायनांगोन दि जोंनि बे जाफुंनो थांनायाव गासै ब्रह्म धोरोम आफादनिल' बिहोमा गैया, बेयाव बर' हारिनि जेसेबां धोरोमारिफोर दङ, बर'नि गासै धोरोमारिफोरनि बेयाव नाजानाय दङ आरो बिथांमोनहा गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि मुङाव जानांगौखौ साबजानाय दं, हास्थायनाय दं आरो जों बाख्नायबावनांगोन जोंनि माहारियारि आफादफोर बर' फरायसा आफादनि नाजानायाव आरो बर' साहित्य सभानि नाजानायाव एबा बर' समाजनि नाजानायाव एबा बर'नि मोनफ्रोमबो माहारियारि आफादनि आबुं नाजानायनि गेजेरजों बिथांमोननि मावबिहोमाजों दिनै गुरुदेवनि मुङा जे बे रुपसि एयारपर्टआव मुं होजानो थांगासिनो दङ, बेहाय बयबो बर' रायजो राजानियानो हास्थायनाय दङ। जों मिजिंथियो बियो बयनिबो हास्थायनायनि गेजेरजों एबा मानव गेदेर आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारनि नाजानायजों, साफ्रोमबो मन्त्रिनि नाजानायजों आरो गासै एमएलए बिथांमोननि नाजानायजों फैगौ एसेम्ब्लियावबो बियो बारहोजागोन आरो लोगोसेयैनो जोंनि दानि गोदानै सायख'जानाय एमपि बिथां मानव गेदेर मुसे जयन्त बसुमतारी बिथांनि नाजानायजों बेखौ जों सेन्ट्रेलावबो लकसभा रायजोसभा बिथांमोननि नाजानायजों जों बारहोनो हागोन होननानै जों गासै बर' रायजो राजायानो मिजिंथिदों आरो बे जाफुंगोन। दा जोङो दुलाराय ब्रह्म धोरोम प्रसार संसद एबा गासै बर' ब्रह्म धोरोम सिबियारिनि जानानै जों दिनै बे गोथार बुब्लियाव बिथांमोनहा गुरुदेवनि जे समाजाव मावलांनाय, हादोराव जे मावलांनाय, बिथाङा बर' हारिनिल' मावाखै, बर' हारिजों लोगोसे असमियाफोरनिबो बिथाङा खामानि मावनानै होलांदों। मानोना बै समाव एसामिस रावखौ बिथाङानो जानांगौ होननानै लवार आसामाव गिबि मख'जेनदों होननानै जों मिथिनो मोन्दों आरो जेब्लानाखि लवार आसामखौ बै समाव सोनाब बंग'जों बुजाबदोंमोन, बिथाङा बाहाय गोख्रों हेंथा होदोंमोन। बिथाङा बुंदोंमोन आंनि देहायाव थै थोबसे थागौमानि माब्लाबाबो जों सोनाब बंग'जों बुजाब होआ होनना बिथाङा रोखा बाथ्रा बुंनाया दिनैसिम दङ आरो बिथाङा बुंदोंमोन जे जोंनि गासैबो जानाय लोंनाय, राव, हारिमु मोनसेबो जों सोनाब बंग'जों गोरोबा, गतिके जों एसामिसजोंनो गोरोबो होननानै बिथाङा बै समावनो बे रावखौ दिखांदोंमोन। बिनि थाखायनो दिनै साफ्रोमबो जोंनि आसामाव थानाय गासैबो हारिनि मेलेमजिबि बिथांमोनहा गुरुदेवखौ मोजाङै मिथिगौ होननानै जों मिथियो आरो बिथांनि मावबिहोमाखौ मोजां मिथिनायनि थाखायनो दिनै मोनफ्रोमबो जाथि जन'गोष्ठीनिफ्राय गुरुदेवनि रुपसि एयारपर्टआ गुरुदेवनि मुङाव जानांगौखौ बिथांमोना बयबो हास्थायदों। दा जोंबो हास्थायदों जाफुंसारथों आरो बिदिनो गुरुदेवनि मोनफ्रोमबो साननाय मावनाय, बिथांनि जे सानलांनाय बेफोर समाजाव थांनानै थाथों, जों बेखौ लुबैदों। बिनि थाखायनो जोङो बर' रायजो राजानि गासैबो मददगिरि साफ्रोम आइ आफामोननोबो जों साबायखर बावबाय। बर' फरायसा आफादनिसिमबो जों रोजा रोजा साबायखर बावबाय। बर' साहित्य सभानिसिमबो जों रोजा रोजा साबायखर बावबाय। बर' समाजनिसिमबो जों साबायखर बावबाय आरो दुलाराय ब्रह्म धोरोमनि गासै आफादनिसिम जों साबायखर बावबाय आरो
मोनफ्रोमबो बर'नि जेसेबां धोरोमारिफोर दङ गासै धोरोमारि आफादफोरनिसिमबो जोङो रोजा रोजा साबायखर बावबाय आरो जोबथारनायाव जों स्पेसियेलि आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारनिसिम जों रोजा रोजा साबायखर बावबाय आरो केबिनेट मन्थ्रिनि साफ्रोमबो मन्थ्रि बिथांमोननिसिम जों रोजा रोजा साबायखर बावबाय आरो बड'लेण्ड बिटिसिनि चिफ मानाव गेदेर प्रमद बर' सारनिसिमबो जोङो रोजा रोजा साबायखर बावबाय दा जों मिजिंथियो जाफुंसारथों जोंनि रुपसि एयारपर्टआ जितु बिटिसिनि आवथायावनो गोग्लैयो जोंनि क'क्राझार जिल्लानि सिङाव बेयो गुरुदेबनि मुङाव जाफुंसारनायखौ मिजिंथिनानै जोङो दिनैनि बे साबायखर बावनाय आयदाखौ बेवहायनो फोजोबनाय जाबाय थाया नङा खिन्थु बेवहाय बिथांमोनहा जे अफस होदों बेबो बिथांमोननि हाबा जाबाय जोंहा बेयाव हेंथा होनांगौ बाथ्रा गैया खारन दा जों मिथिगौ गुरुदेब कालिचरन ब्रह्मआ मामोन बेखौ जोंल' नङा जोंनि आसामाव जेसेबां गुबुन हारिफोर दं बिथांमोनाबो मोजां मिथिगौ जायनि थाखाय केबिनेट डिसकासननि गेजेरजों दिनै बेखौ बारहोनो गोनां जादों गोबां मेलेमजिबि बिथांमोना गुरुदेबखौ मोजां स्टाडि खालामनानै नायबाय दा बेवहाय मोजां खामानियाव हेंथायाथ' थाखागोन दा हेंथा होदोंब्लाबो बिथांमोनहा हयथ' बेखौ जोंनि केबिनेटआ बारहोबाय आरो जुदि एसेमब्लियावबो बारोब्ला बे जाफुंसारगोन आरो बिथांमोनहाबो हयथ' गुरुदेबनि सायाव मोजाङै मिथिबा बिथांमोनहाबो गोजोननाय थागोन जों बेखौ मिजिंथियो गुरुदेबा जितु जोंनो जग'नि खान्थिखौ जोंनो आखायाव होलांदों बेनिखायनो जोङो मोनफ्रोमबो मोजां शुभ कार्जफ्राव मोजां हाबाफारियाव जोङो जग'खौ लाफानो गोनां जायो बेनिखायनो जों दिनै बे हाबाफारिखौ मोजां मोननानै बाख्नायनायजों जाहाथे मुलुगानो गोजोन जायो मुलुग बिश्व शान्तिखौ थांखि लानानै आरो हाबाफारि मोजां जाफुंनायखौ लानानै आथुमब्रै जिउ जिबिनि गोजोनखौ हास्थायनानै जों दिनै मोनसे जग'नि आयोजन लानाय जादों बे जग'खौबो जों बयबो गोसो मोनसेयै होफुंनाय जाबाय मोनसे फोसावथाय क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखि खुंगा 43 बोसोर बैसो सिंनि हौवासाफोरनि जोलुर बादायलायनाय जानो थांगासिनो दं थारैनो दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिखौ फारफ्रोमबो बिथिङाव जौगाहोनो थाखाय थाद'नाय गैयै हाबा मावबोगासिनो दं बड'फानि सान्थौ आरो सानस्रिखौ गोथाङै दोननो आरो गेरेमसा बर' माहारि दालांनो थाखाय बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिखौ बिथा खालामनानै देग्लायबो ब्रैथि खेबनि थाखाय मोन 21 दख'रा आफादनि गेजेराव 13 बोसोर बैसोनि सिङाव हौवासाफोरनि जोलुर बादायलायनायखौ फैगौ 2024 मायथाइनि 28 जुलाइनिफ्राय 11 आगस्तनि गेजेराव RNB मेम'रियेल अमालगामाटेड गोजौ फरायसालि गाम्बारिबिलनि गेलेग्रा फोथाराव खुंफुंनो थि खालामदों बेनिखायनो गेलेमु बिथिंखौ आगानसे दावगाहोनायनि मिजिं लानानै खुंनाय हाबाफारिखौ फैगौ 28 जुलाइ खालि बेखेवनाय हाबाफारियाव जोलुर मोजां मोनग्रा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै थुलुंगा होफैनो थाखाय क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय गुरै हांख्रायहरदों